रुफाथि मायथाइ फालिथाय रुफाथि मायथाइ फालिथाय दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 1999 मायथाइयाव जोनोम मोननानै दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव गायसनजादोंमोन आरो बै समनिफ्रायनो खामानि मावै मावै दिनै दारकुसि दख'रा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 57 बोसोर जाबाय आरो बे 57 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि थांखि आरो नोजोरखौ लानानै खामानि मावबाय थादों। गायसनगिरि आफादगिरि बानेस्वर बसुमतारी, गायसनगिरि गाहाय नेहाथारि कनकेश्वर नार्जारी बिथांमोननि दैदेननायावनो दुलाराय बर' फरायसा आफादा गायसनजादोंमोन आरो बेनि उनावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आफाद दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि खामानि मावनाय बे खामानि मावनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जादों आरो बेनि उननि जिखिनि आफाद दैदेननाय बा बेनि उननि बड'फानि समनि उननि जिखिनि दैदेनगिरि बिथांमोन बे दैदेनगिरि बिथांमोननि आफाद दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेननायाव जिखिनि खामानि मावनाय बेखौ जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन नुदों आरो आंबो दुलाराय बर' फरायसा आफादाव सासे मावथि हिसाबै आं दुलाराय बर' फरायसा आफादाव बै समनि आफादगिरि आथिखालनि रायजो सभानि बिरेन गोरा नार्जारी, आथिखालनि बिटिआरनि चिफ बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' बिथांमोननि जि आफाद दैदेननाय बे आफाद दैदेननायाव आं दुलाराय बर' फरायसा आफादाव थोंजोङै बिबान लानानै खामानि मावदोंमोन आरो बेनिफ्राय आथिखालसिम जि दिपेन बर'नि आफाद दैदेननाय बे दिपेन बर'नि आफाद दैदेननायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद मोजाङैनो खामानि मावबाय थादों आरो बे जिखिनि खामानि मावनाय दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि खामानि मावनाय नैबे दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो गायसनजेननायनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि थांखि आरो नोजोर आरो ओनसोलनि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेवहाय खामानि मावदों आरो बिथांमोना खामानि मावै मावै दिनै 25 बोसोर बैसो माने बेवहाय जाबाय आरो बे 25 बोसोर जिहेतु जाबाय बिथांमोना नैबे 25 बोसोराव रुफाथि मायथाइ हिसाबै फालिदों आरो बे रुफाथि मायथाइयाव बिथांमोना मोनसे थीम सं बेवहाय बिथांमोना बेखेवदों। थीम संनि लिरगिरि तामुलपुर ओनसोलनिनो बि सुनिलाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला आफादनि दख'रा आफादनिफ्राय खामानि मावनाय जोबोद मोजां मेथाइ आरो बेखे देंखो होदो जोंनि नाग्रिजुलि ओनसोलनिनो अनसुमा स्वर्गियारि जि थीम सं बे थीम सङा जोबोद मोजां जादों आरो बे थीम संनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरा जेरैबायदिहाय जायफोरा राजखान्थिजों लोब्बा थादों होननानै बुंदों बेसोरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोद्रोमा मावथि नङाबो जानो हागौ आरो थोंजोङै जुदि बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि संबिधान कनस्टिटिउसन बे कनस्टिटिउसनखौ बिथांमोना मोनथिनाय नङा। बिथांमोना माब्लाबाबो दुलाराय बर' फरायसा आफादा दि गावगा मोनसे संबिधान दोङो बे संबिधानखौ बिथांमोना माब्लाबाबो नायफेराखै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि संबिधान बे संबिधानफोराव बेयो रोखा रोखा लिरखानाय दोङो आरो बे हिसाबैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जायखिजाया दाजाबथाय जि बिथिं बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनो हायो आरो बे संबिधानखौ आथिखालनि दैदेनगिरिफोरा बानायाखै बेखौ बै समनि 57 बोसोर सिगांनि जि गायसनगिरि दैदेनगिरि बिथांमोनाबो बे माने संबिधानखौ बानायदो आरो आं एसे आगोलाव बुंनाय बायदिहाय दुलाराय बर' फरायसा आफादा संबिधान दोङो संबिजित दोङो आरो बेवहाय बर' माहारिखौ फोथांलांनो थाखाय बर' माहारिखौ जौगाखांहोनो थाखाय जायखिजाया बिथिङाव जि मोनसे दाजाबथाय जायखौ माने पजिटिभ जि थिंकिं बे पजिटिभ थिंकिंजों खामानि मावनो हानायनि जि माने थांखि आरो नोजोर बे संबिजिरावनो बियो दंखायो। दा बेवहाय जेबो गोरोन्थि ना
सोरबाया नुगोन बेखौ गोरोन्थि। मोनसे बाथ्रा दङ, जाय सुबुङा गोसोम ससमा गानो, गोसोम ससमा गाननानै नायो, बेथ' गोसोमखौनो नुखागोन ना। जुदि गोजों ससमा गाननानै जुदि नायोब्ला बे गोजोंखौ नुगोन, गोथां ससमा गाननानै नायोब्ला बे गोथांखौनो नुगोन। नाथाय जाय सुबुङा जेब्लाबो गोसोम ससमा गानो, बे गोसोमखौनो नुबाय थागोन।